मोनसे आसनि हिसाबै गसाइगाव डेभेलपमेन्ट अफिसनि आयोजनाव दिनै मोनसे महिला सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो इलेक्ट्रिकल राइस मिल मिनि राइस मिल होनायनि हाबाफारि लानाय जादों। जों बिटिआर सरकारा आइजोफोरखौ आर्थिक बेलायाव रांखान्थिनि बिथिङाव गोख्रों खालामनो थाखाय गावनो आथिङाव गसंनो हानाय बेबायदि बेबस्था खालामनो थाखाय गोबां आसनि लादों। जेरैहाय लाखपति आब' होननाय मोनसे आसनि दं, बेनिफ्राय नैबे माइनाव सोरां बिथांखि दं आरो बे माइनाव सोरां बिथांखिनि बेबो मोनसे पार्टिनि जिथु खामानि मावदों। खारन माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों जों सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो दाहालागै 25,000 रांनि चेक होबाय। दाहालागै जों गासै 9,000 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो होनो हानाय जादों। जोंहा गथै बिटिआर ओनसोलावनो गासै 40,000निख्रुइ बांसिन सेल्फ हेल्प ग्रुप दं आरो दासिमबो गोबां सेल्फ हेल्प ग्रुपनो जों होनाय जाथ'वाखै, जों होलांबाय थागोन। बिनिनो बाहागो हिसाबै जों नैबे माबाखौ बे राइस मिलखौ होनाय जादों। आरो बे आसनिफोरखौ होनायनि थांखियानो जाबाय जों जिखिनि चेकआनो हो बा राइस मिलानो हो, बेफोरनिफ्राय जिथु इनकाम जागोन बेफोरखौ जों रानलायनानै जानो थाखाय होनाय जायाखै। खिन्थु बे राइस मिलनिफ्राय जि भारा हिसाबै बेबहार खालामनानै रां मोनगोन बेयो सेल्फ हेल्प ग्रुपनि पुजियाव जमा जानांगौ आरो अब्लासो बे सेल्फ हेल्प ग्रुपआ लासैनो बेनिफ्राय बांसिन रां आरो गावसोरनि पुजिफोरखौ गावसोरनि केपिटेलफोरखौ एसे बांसिन खालामनानै बिजनेस खालामनो हागोन। आरो दिनै जायफोर सेल्फ हेल्प ग्रुपनो जों चेक होदों बे चेकखौबो बिथांमोना जाहाथे बिजनेसाव बाहायो, बिजनेस खालामो, रानना जानो थाखाय होनाय जायाखै। आरो बेबायदि बिजनेस खालामबासो बिथांमोना रांखान्थिनि बिथिङाव गोख्रों जानो हागोन आरो मुलाम्फानिफ्राय लाबनिफ्राय बिथांमोना रानलायनानै गाव गावनि न'खरखौ हेफाजाब खालामनो हानाय जागोन। जों सरकारा जिखिनि आसनि लादों आइजोफोरनि थाखाय, बे गासैबो आसनियाबो बिजनेस खालामनायनि नोजोरजोंसो होनाय जादों। जाहाथे जोंनि आइजोफ्रा बिजनेस सोलोङो, बिजनेसखौ साक्सेस जायोब्ला बेजोंनो गावनि न'खरखौ सालायनो हायो, बेबायदि थांखि लानो जों होनाय जादों। आरो दिनै जों जिखिनि राइस मिल होबाय बेनि थांखियाबो बेनो जे बिथांमोना बेखौ भारा हिसाबै बेबहार खालामनो हागोन। भारा होयोब्ला बेनिफ्राय जिखिनि रां मोनगोन बे रांखौ अन्तत गावनि न'खर सालायनायाव बेबहार खालामनो हागोन। जों गुबुन गुबुन स्टेटफोर नुदों जे आइजोफ्रा बे सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय जिखिनि सुबिदा मोन्दों बे सुबिदाफोरखौ बिथांमोना बिजनेस खालामो। बे वेस्ट बेंगल बा बिहारफ्राव दिनै आइजोफ्रा सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा बहाबा पानिपुरि बानायना बिक्रि खालामो, बहाबा पापर बायदिसिना सावनानै बिक्रि खालामो, बहाबा बिदिनो फिसा फिसा बिजनेस स्टार्ट खालामो आरो बिथांमोना बेजोंनो गोबां केपिटेल बानायनानै लानानै गिदिर दखान होनो हानाय, गिदिर इन्डास्ट्रि पर्यन्त गायसननो हानाय बिदि साक्सेस जादों। खिन्थु जोंनि आसामाव बे जोंनि बर'फ्रा बिजनेस रोङैखाय फैसा मोनब्लानो सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय थाइसे थाइनै हाजारनि फैसा मोनब्ला रानना जानो फोजोबनानै दोनो। खिन्थु जों बेबायदि राननानै जानो थाखाय होआखै, खिन्थु बेखौ बिजनेसाव बाहायनानै बेपार खालामनानै बांहोनानै गावनि रांखान्थिखौ गोख्रों खालामनायजों लोगोसे गावनि न'खरखौ सालायनो हानाय बायदि केपासिटि मोनहैथों बायदि थांखि लानासो बे आसनिफोरखौ लानाय जादों। आसा खालामदों दिनै जिखिनि सेल्फ हेल्प ग्रुपआ राइस मिल मोनगोन बिथांमोना बे सरकारा जि उद्देश्य लानानै जि नोजोरजों बे आसनिखौ लादों बेयो साक्सेस जागोन। जोंनि आइजोफ्रा अन्तत बेखौ बिजनेस माइन्डेड माजों गोसोजों खामानि मावनानै गाव गावनि न'खरखौ सालायनो हानाय बेबायदि हेफाजाब जाहाथे मोनहैदों बेखौ बोरसा खालामदों।